खुलुमबाय रायजोफोर केथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन जोङो नायगासिनो दङ थांनाय 17 सेप्तेम्बर 2023 मायथाइ 3:30 बाजियावहाय क'क्राझार जाहारबारि हाग्रामायावहाय मोनसे गिथावना जाथाय सोमजिबावबाय। बिनि माखासे सिगांसो चिरां जिल्लायावहाय बे एखे जाथायानो जादोंमोन आरो फैयै फैयै जोङो बे एखे जाथायखौनो नुनो मोनबावबाय। दा माबोरै जाखो? मानो गावजों गाव गावथारज्लायखो? दा जों खोनानाय बायदिब्ला गावग्रायाबो बर'आनो आरो सोरबा सोरबा बुंदों फैसा होयिनि थाखाय गावदों। फैसा होआब्लानो जे गावनांगौ बे माब्लाबाबो जानो नाङा। नांगौब्ला हममोन, बिजिरसालियाव लांमोन, बिजिरहैमोन, नाथाय मानो गावखो? दा जों नुनो मोनदों गावजानायहा सानै फिसाजोफोर दङ। दा बिनि बिसि आरो फिसाजो आरो बिनि अनगा रावबो गैया होननानै बुङो। दा बिनि बिसि फिसाफोरखौ सोर नायनो रायजो? नंगौ सरकारा अनसुंथाइखौ होगोन, नाथाय अनसुंथाइ होखांनायनि उनावहाय बिसि फिसानि फिउचारखौहाय सोर दायथ' लानो? बिफा बायदि माब्लाबाबो जानो हाया। बिनि बिफाया बिनि गावनि फिसाफोरखौहाय खाङै बायै मोजाङै फेदेरनांगौमोन, फोलावनांगौमोन, फोरोंनांगौमोन। नाथाय आनफर्चुनेटलि बेबायदि जाथाय जानानै थांनाया जोबोद दुखुनांथाव। गावजों गाव बिदि मानो गावलायबाय थादों जोंनि बर'फ्रालाय? बेनिखायनो दिनै आं मोनसे बाथ्राखौहाय बुंनो सानदों रायजोफोर। जोंनि बर' हारिया गोदो गोदाय आबै आबौनिफ्राय लानानै दिनैसिमहालागैबो दंफां दाननानै बन फाननानै न'खर सालायलांग्रा मोनसे हारि। दा बेबायदि होननानैहाय जोङो सरकारनि बेरेखा हाबा मावबाय थायोब्ला बेफोरबायदि घटनाया जाया नङा जाखागोन। जानो हागौ सरकारा गावनायनि थाखाय अर्डार होआखै, नाथाय जायफ्रा डिउटियाव ओंखारो पस्टआव बैसोर बायदि पार्टिनि गेजेरावहाय सोरबा सासेनि आखल आखुआ दुथां थायोब्ला बेफोरबायदि जाथाया जायो। दा बेनिखायनो जाहाथे बेफोरबायदि जाथाया जायिबायदि जाय खामानिखौहाय सरकारा बादा होदों, स्ट्रंलि अपोज खालामदों, नै बेफोरबायदि खामानिखौहाय रायजो राजाया मावियानो मोजां। जोङो सिगां नुखादों ससियेल मिडियायाव क्लियारलि निउज पर्टेलनि गेजेरजोंहाय जोंनि बर'निनो हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारा क्लियारलि फोरमायनानै होखादों आयेन बेरेखा दंफां दाननाय, आयेन बेरेखा हा दखल खालामनाय, आयेन बेरेखा हाग्रा सिफायनाय बेफोरबायदि खामानि मावनायखौहाय माब्लाबाबो कनसिडार होनाय जानाय नङा होननानै जों खोनाखादों। नाथाय बेफोर बाथ्राखौ खोनासेयावबो मानो गाव गावनि जिउखौहाय दान होनानै हाग्रायावहाय दंफां दाननो थांबाय थानांगौ जायो? जाथाया जाब्लाल' सरकारखौ दुसियो। बेनिखायनो आं सानदों रायजोफोर, जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन सरकारनि बेरेखा हाबानिफ्राय गोजानाव था। जायखौ खामानि मावनाङा होननानै बुंदों बेखौहाय दा माव। जुबुर जुस्ति दाख्लाम। अनेक मानसिनि साननाया अनेक रोखोमनि थायो। सोरबाया मोजां, सोरबाया गाज्रि। पार्टिनि गेजेराव सोरबा सासे सयतानबो थानो हागौ। सानस्लाबा हस्लाबा बुंस्लाबनो हायियावहाय थौ गावना होग्रा। बेनिखायनो
बाथ्राखौहाय खोनानायजों लोगोसे गाव गावखौबो हुसियार जानानै था। दंफां दाननो मोना होनदों दादा, हाग्रा सिफायनो मोना होनदों दा सिफाय, आयेन बेरेखा हा दखल खालामनो मोना होनदों दा खालाम। जायखौ दा खालाम होनो बेखौहाय खालामोब्लालाय बेबायदि घटनाया जाखागोन। दा माखासे मानसिफ्रा बुंनो हागौ आंखौहाय बे भिडिअखौ नायनानैहाय सोरनिबा गोसोआ साननो हागौ, अ बिथाङाबो बेफोरबायदि खामानि मावनायखौसो मोजां मोनो खोमा होननानैहाय। नाथाय नङा रायजोफोर, नेभार। आं माब्लाबाबो बेबायदि हाबा मावग्राखौहाय मोजां मोना। आंबो सासे बर'सो, बर' हिसाबै आयेना जेखौ थिनदों बेखौ मानिनानै सोलिनायानो मोजां। दा आयेनखौ मानियैनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जानानै फैदों। जुदि मानियोमोनब्ला बेफोरबायदि जाथाया जानाय नङामोन। सिगांनि समावहाय गुबुन हारिजोंहाय बुख्रुबबो जाबाय, बुग्लिबो जाबाय, गारि सावजाबाय, साइकेल सावजाबाय। नाथाय दानि समावहाय जोंनि बर' हारिनि गावनि हारियानो फरेस्ट बिफाननि मन्थ्रि जासेयावबो जोङो बेबायदि इनकाउन्टार खालामजानायखौहाय नुनो मोनदों। नाथाय सरकारखौल' आसि थुनानैबो लाब गैया। दा बिनि थालांनाय गथ' गथाय बिसि आरो बिसाफोरखौ सोर नायनो? बेखौथ' आरो माब्लाबाबो मोनफिनखाला। बेनिखायनो जाहाथे बेफोरबायदि जाथाया बर'नि गेजेराव जाफ्लेबाय थाया आरो जालांबाय थाया, बेखौ नोजोर होनानै नोंथांमोनाबो सरकारनि आयेन बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन होननानैहाय आं सानदों रायजोफोर। सोरनिबा थाखाय जुदि गेरेन्टि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। आरो जुदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो आरो हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै हो। बुथारग्रा बेखौ फासि अर्डार होनांगौ। आंहा दिनै आथिं आखाइ सानाय सुनाय मावनानै जानो हाया। फिसा सानैखौ खांनो थाखाय आंनो मोनथाय नांगौ, राहा नांगौ। आंनो मानसिखौबो दानो। मानो बिदि खालामनांगौ? नंखाय बांखाय दंफां फिसानि थाखाय बिदि खालामनाङा। आरो पुलिसआ कन्टेक्ट जानोसै, बार होनोसै, जोंहा बाहाय मावनाय जानोसै। आरो साइकेलखौ गावसोरनो हमो, गावसोरनो फानफिनहरो। जों बाहायसो मावनानै जायो सारमोन। बिदि खालामनो नाङा। आंहा दिनै फिसा बिदा फंबाय गैया, हारसिङैसो थैजासे आंनो फिसा सानै खांनो थाखाय राहा नांगौ। नांगौ आंनो। फिसाया सानैल', क्लास 6आव मोननाय, 10 बोसोर जानाय। सासे 4.5 बोसोरल', हिनजाव गोजा गैला आरो बेनिफ्राय रावबो। जों बिसिजाय सानैल' संसार जानाय, रावबो गैला। बिदाबो गैया, फंबायबो गैया। जों मानसिखौ बुथारदोंबा जोंखौ मानो बुथारनांगौ? दा बे फिसाफोरखौ सोर नायगोन? सोर हमगोन दा? सोर फोरोंगोन बिनि बिसि फिसाखौ? जों मानिया, दा लायगोन। आरो लायनायाबा बरनावनोसै जोङो, बुख्रुबलायजोबगोन। मानिया।